आं भुरसारा गामिनि सासे गावबुरा हिसाबै आं बे बेलायावहाय आं जोंनि जि हानि समस्या आं बेखौ फंनैसो बुंनो लुबैदों। बियो जोंनि 1986 समावहाय जों बेवहाय स्टाडि खालामदोंमोन। बे समनिफ्राय जों बे भुरसारा गामियाव रायजो जादों। बे भुरसारा गामियाव रायजो जानाय समावहाय जोंनि गामिया ओरै भुर सेरजों थबे साखोलामोन। नैबे दानि बे समस्या जानाय बान्दो खुमुथिनिफ्राय लानानै साहा नर्थ आवजारगुरिसिम जोंनि गामिया बेवहाय सिरियालै साखोला जों सिरियाल रायजो जानानै दंमोन। बेवहाय जों जाजेननायनिफ्राय दासिमावहाय जों गैयाब्लाबो 37-38 बोसोर जों बेबायदि जाहैबाय आरोखि। 40 बोसोरसिमाव जों हाबबाय। बेबायदि जों गोबाव बोसोर बेवहाय रायजो जाबाय। ओमफ्राय बे रायजो जानायनि गेजेरजोंहाय सिगाङावहाय 2005आवहाय फरेस्टआ बेखौ मोनसे सार्भे खालामदों। ओमफ्राय फरेस्ट सार्भे खालामनायनि उनावहाय 2014आवहाय बेखौहाय GPS खालामबाय। बे GPSखौ लानानै जोंनि ग्राम सभा माखासे 27टा गामिनि माखासे ग्राम सभा कमिटिया बेखौहाय मावै डिपार्टमेन्टजों थाबायनानै दा बेखौहाय अथ'रिटि मोनबाय। जों हानि लेखा मोनबाय। दा बे जोंनि जि समस्या जादों बे हायावबो जों हानि लेखा मोनबाय। ओमफ्राय जों खाजोनाबो हैबाय। बेनिफ्राय जों लेन्डबो बख'नानै जों लानो हाबाय आरोखि। दा बेखिनि जोंनोहाय सरकारा अथ'रिटि होनानै बे हाखौ बिसोरो माबादि जोंनिफ्राय सेनो नाजादों जों बेखौसो दिनैहाय अभाग जादों। बेवहायसो जों गिख्रंदों आरोखि रायजोफ्रा। दा जों खौसेथियैहाय बिसोरो मा मावनो नाजादों, डिपार्टमेन्टआ बिसोरनो बागान गायनो होनानैहाय पारमिसन होदोंनो। बे बागान गायनो पारमिसनखौ जोंनोबो आगोलावहाय पारमिसनखौ होदोंमोन, खिन्थु जों गायाखै। दा बिसोरो बागानखौ गायनो बेबादि थिरांथाखौ लादों। औ बे क्लाबनि आरोखि, जोंनि रायजोनि क्लाबनि। बेसेबांसो बिगा दं ओरैनो? 17 बिगा 80 लेसा दङ आरोखि। सोर सेनो नागिरदों होननानै? दा बेवहाय सुसगेट बिकिबिल बान खुमुथि आरोखि। दा बेखिनि हाखौ बिसोरो बेवहाय बागान गायनो नाजादों आरोखि। सरकारनि फोरमान बिलाइ दंखायो नामा नोंसिनाव? जोंनियावथ' हानि खाजोनादारि हानि माबा दङसै फाथा। बेनिफ्राय फरेस्ट भिलेज। बेनिफ्राय जों बेखौहाय खाजोनाबो होजोब्बाय। बेखिनि बिगायावहाय जों खाजोनाबो हैबाय। बेनिफ्राय जों बे खाजोना होनायनि बिथोराव जों लेन्ड हल्डिंबो बख'जोब्बाय। दा बे अलरेडि जोंनावहाय मावनानै लाखानाय जोंनाव दं। दा बिदि मोनसेयावबो बिसोरो बे हायावहाय खबर मोनसेयावबो बिसोरो मा खालामनो सानदों जों बेखौ बुंस' हाया आरोखि। ओंखायनो जों बे हाया जोंनिखाय जोंबो बेयावहाय बागान गायनो हगारा आरोखि। माने बागान गायोब्लाबो मोनसे थक जानानै जों बागानखौ जों गायनो होनो हागौ, खिन्थु हाया जोंनि आरोखि। बेखिनि आं गावबुरा जानानै बुंनो सानबाय। ओंखायनो बेनि उन माखासे बेलायावहाय जोंनि मानगोनां नेहाथारिया बुंथोंसै आरोखि। दिनै भुरसारानि गामिनि जानानै दिनैनि जे मिडिया बड'लेण्ड रादाब आरो बड'लेण्ड दुब्लि बायदि बायदि खौरांनि गेजेरजों जों बेखौनो मिथिहोनो गोसो जायो जे जोंनि भुरसारानि जे 17 बिगा 80 लेसानि जिथु केलेंकारि जोंखौ खालामगासिनो दङ, बे खेत्रआवहाय जों बेखौनो मिथिहोनो जायो मिडियानि गेजेरजों, जाहाथे सरकारा बेखौ नायबिजिर खालामनानै जोंनि भुरसारा गामिखौ जाहाथे सान्थि भाबै रायजोखौ जानो होयो, जों बेखौ लुबैयो। बिनि गेजेराव जुदि सोरबा बान्दो खुमुथि फैनानै जोंनि बे भुरसारा गामिनि जिथुनाखि फरेस्ट जिथु जोंनि आइन मथेयै जोंनो फरेस्ट टाइटेल होखानाय हाखौ जुदि सोरबाया बान्दो खुमुथि फैनानै जुदि डिस्टार्ब खालामफैबाय थायोब्ला जोंहा बहुद समस्या जोङो मोनगासिनो दङ। दा जोङो 17 बिगा 80 लेसानि गेजेरावहाय जोंनो होदों मोनसे निजरा क्लाब भकेसनेल ट्रेनिं सेन्टारनि थाखाय जोंनो 6 बिगा जोंनो हाखौ होदों। 7 बिगा 17 लेसाखौ जोंनो होदों। ओमफ्राय नैथियाव दङ जोंनो
बुहुर सारा डेभेलपमेन्ट कमिटिनि थाखाय होदों जोंनो 2 बिगा 80 लेसा होनाय जादों जोंनो आरो थामथियाव दङ जोंनो बुहुर सारा नन कनभेन्सनेल सर्स अफ एनार्जि बिनि थाखाय होनाय जादों 7 बिगा 50 लेसा होनाय जादों। बे डिपार्टमेन्टआ जोंनो मोनथाम जोंनो राननानै होखानाय हाखौ दिनैहाय जोंनि ओरै खोलानि बिखि बान्दो कमिटिया बे हाखौ जोंनिसो होनानैहाय डिस्टार्ब खालामबाय थानाय जादों। जोंखौहाय बिदा फंबाय भुल बुजा-बुजि खालामनानै होनाय जादों। बिनिखायनो जों मिडियानि गेजेरजों मिथिहोनो लुबैयो जे जोंनि जिथुनाखि हा टाइटेल होखानाय जे जोंनि फरेस्ट एक्ट बायदियै बे हानि लेखाखौ लानानैनो जोङो गोजौनि लेभेलनिफ्राय लानानै जों बेखौनो मिथिहोयो। बेखौहाय जोङो मिथिनो मोन्दों जे बे लेखाया डुप्लिकेटसो बेखौ हरफानांनाय जादों। थ' बेफोर गोनो गोथो बाथ्राफोरखौ लानानै जोंनि गेजेराव गोसोफ्राव जोंनाव गोनो गोथो जागासिनो दङ। गोजौ लेभेलनिफ्राय लेखा सफैखानाया माबोरै डुप्लिकेट जानो हागौ, नंखाय जानो हागौ होननानै जोङो बेखौनो मिडियानि गेजेरजों जोङो मिथिहोनो गोसो जादों। थ' बेखौ आङो लुबैदों फरेस्ट बिभाग एबा जोंनि डिसिनि लेभेलनिफ्राय लानानै जाहाथे बे जोंनि जिथु मोन्थाय बुहुर सारा गामिनि मोन्थाय बेखौ जाहाथे नायबिजिर खालामनानै जोंनि गेजेरावहाय सलुसन खालामनानै एबा बिजिरनानै होयो। बेखौनो आङो सुंद'यै बिबुंथि लाखिनाय जाबाय। आच्चा जि जोंनि बुहुर सारा गामिनि जि हाखौ लानानै जि समस्या जाबाय थादों आं बिनि सोमोन्दै फंनैसो बुंनो सानबाय। जोंहा जि सरकारा जोंनो जि हाखौ 2005आवनो जिपिएस खालामदोंमोन बे हानि फोरमान बिलाइखौ जोङो मोनबाय। जोङो बुहुर सारा हिसाबै गांथाम जि लेखा सार्टिफिकेट दङ बे सार्टिफिकेटआवहाय डिभिजनेल फरेस्ट अफिसार चिरां डिभिजन बिनि साइन दङ, ओमफ्राय डिस्ट्रिक्ट कमिशनार चिरां डिस्ट्रिक्ट काजलगाव बिनि साइन दङ, ओमफ्राय प्रजेक्ट डाइरेक्टर ITDP चिरां काजलगाव बिसिनि साइन दङ। दा जोङो बेखौसो बुंनो सानदों जाहैबाय जि लेखाखौ जायखिजाया जोंनि जि टप अफिसारफोर बिसोरो जोंनो जि लेखा होबाय जोङो साबायखर बावो। ओमफ्राय बिसिनि होनाय लेखा बायदि जोङो जे खाजोनाबो जों होनाय जाबाय। ओमफ्राय बे खाजोना लेखाबो दङ जोंनियाव, बे खाजोना लेखा गांथामनि बे दं। ओमफ्राय लेन्ड हल्डिं दङ, ओमफ्राय सिगांनि मेप खालामनाय GPS खालामनाय बेफोरबो दंजोबो। बेनि थाखायनो जोङो जोंनि जि लेखा बायदियै लेखाखौ जि अफिसारफ्रा जोंनो लेखाखौ हरबाय। बे लेखायाथ' डुप्लिकेट जानो हाया मालाबाबो। जाय जोंनि डिभिजनेल फरेस्ट अफिसार ओमफ्राय डिस्ट्रिक्ट कमिशनार प्रजेक्ट डाइरेक्टर बिथांमोना दि जोंनि हानि सायाव एसे थाबैनो रायज्लायनानै होयोब्ला जों बेखौ रायजो राजाफ्रा आसा खालामो।